हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि आसामनि दिहुनजानाय सानसेयारि खौरांलाइ फरायथिनो नोंथांमोननि गेजेराव फरायथिनो आं आखायाव लादों। दा गिबियावनो आं फरायनो सानदों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। दा गिबियावनो दं आसामनि दैबाना। रायजोआव 24 घन्टानि गेजेराव 7 सुबुंनि जिउ खहा। दा बेयाव लिरदों गोबां अखा हानायनि जाहोनाव आसामाव फिन दैबानानि गोहोम गोग्लैदों। आसाम स्टेट डिसास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बादिब्ला थांनाय 24 घन्टानि गेजेराव गासै 7 सुबुङा जिउ खोमानानै लानो गोनां जायो। बेजों लोगोसेनो गासै मोन 12 जिल्लानि 43,416 सुबुंफोरनि सायावबो दैबानानि गोहोमा गोग्लैदों। दा बिनि उनाव दं गारलाबाथा बसुमतारीनि 21थि रुंसारि फालिदों। दिनै गारलाबाथा बसुमतारीनि 21थि थैनाय सान फालिदों। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि बानजायनायाव दिनै हाबाफारिजों थिलेब-लेब दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 21थि थैनाय सान फालिदों। हाबाफारि बादियै गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि फिरफिलाखौ बिरहोयो ट्रास्टनि आफादगिरि राजेन्द्र मुसाहारिया। दा बिनि उनाव दं बङाइगाव पुलिसआ ड्राग्स आरो निसा गोनां मुवा सावदों। बेयाव लिरदों बङाइगावआव पुलिसआ गोबांथार बिबांनि ड्राग्स आरो निसा गोनां मुवा फोजोबस्रांदों। बङाइगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन पुलिस थानाया बोखांनो हानाय ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोरखौ पुलिस बिफाना सावना सेवहांगार खालामदों। दा उननि खौराङा जाबाय गवालपारा फुख्रिपारायाव मैदेरनि दुमदाखाल। आसाम आरो मेघालयनि सिमा ओनसोल गवालपारा जिल्लानि फुख्रिपारा गामियाव हाग्रानि मैदेर फालोआ दासान्दि जोबोर दुमदाखाल खालामगासिनो दं। दा बिनि उनाव दं प्रमद बर'आ माखासे गोरिब नखराव थांनानै खौरां लाहैदों। बिटिसि खुंथायनि परिबर्तन यात्रा केम्पेइन बिथांखिजों बिटिसिनि गोबांसा मावफुं सोद्रोमा आरो एमसिएलएफोरा गुबुन गुबुन गामिनि गरिब नखरफोराव थांना खौरां लाहैनाय आरो जेंना जेंगोनानि बागै सावरायहैनाय सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामियाव दावबायना गोरिब नखरफोराव खौरां लाहैदों। प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला बिथाङा दिनै तामुलपुर महकुमानि सौरागुरि बरकाफा पुनिया रानि सुबुरि बायदि बायदि गामिनि गोरिब नखरफोराव दावबायहैयो आरो खौरां लाहैयो। दा बिनि उनाव दं क'क्राझार सिआइटिआव सानसुमै मेलेमजिबि राजखान्थि नङै आफादफोरजों सावरायज्लायदों आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। दा बेयाव लिरदों क'क्राझार सिआइटिआव सानसुमै मेलेमजिबि आरो राजखान्थि नङै आफादजों सावरायलायदों आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। दा बिनि उनाव दं रन्जन दैमारिया आबुङै उदां जाया। जोबथेसालिनि चिरांनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थानांगोन। बिटिआर गोरोबथानि सागानगिरि सासे एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया आथिखालाव आबुङै उदां जानाय नङा। नाथाय रायजो राजानि लुबैनाय आरो बयनिबो हास्थायनायखौ नोजोर होनानै गुवाहाटी GAPBN केम्पआव थानाय माइक्र' जोबथेसालिनिफ्राय जायगा सोलायनानै चिरां जिल्लानि सदर काजोलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लायो। दा बिनि उनाव दं आसामाव गोदानै 636 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ, सा 11 जिउ खहा। दा बेयाव लिरदों आसामाव कर'ना भाइरासनि
मानिनो गोनां माखासे नेमखान्थिफोरखौ सोरखारा गुरुं खालामबाय। नाथाय आसामाव कर'नानि गाग्लोबनाया दासिमबो मोनसे थासारियावनो दं। मिथिनो हानाय बादिब्ला समबारखालि सानसेनि गेजेरावनो आसामाव 11 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमादों। बेनि अनगायैबो मैयानि सानाव आसामाव 636 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जायो। बिनि उनाव दं केबिसिआव हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै सोंनाय सोंथिखौ ससियेल मिडियायाव जोबोर गोसारदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै केबिसि जिआव रोजानि मोनसे सोंलुखौ सोंनानै मोनसे सोंलु गोसारदों। सनि टिभिजों दैदेनजानाय रियेलिटी श'नि गेजेरजों सोर जागोन क्ररपति मोनसे श' जायो, जेराव अमिताभ बच्चनआ सोंथि सोंनाय जायो। बेवहाय बायदि रोखोमनि सोंथि सोंनाय बादियै फिननाय होनो हागिरिया बान्थाबो मोननाय जायो। मख'थावनादि बे बारनि रियेलिटी श'आव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै मोनसे सोंलु सोंनायखौ नुनो मोननाय जायो। फिननाय होगिरिनाव सोंथि महरै सोंनाय जादोंमोन दि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ गाहायाव होनाय माबे मुंजों मोनथिनाय जायो होनना। 1 नम्बराव दं आदै, 2 नम्बराव दं मामा, 3 नम्बराव दं आदा, 4 नम्बराव दं आयं। बे सोंथिनि फिननायखौ होनानै होगिरिया 10,000 रां देरहानो हादोंमोन। बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव गोबां गोसारनाय नुनो मोनदों। दा बिनि उनाव दं इउपिपिएलनि आफादगिरिफोरनो थांलाय फैलाय खालामनो गंफा गंफायै साइकेल राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बालागाव कमिउनिटि हलाव मोन 6 प्राइमारिनि आफादगिरिफोरनो रायजोनि बायदि हाबा मावनायाव थांलाय फैलाय खालामनो सुबिदा जानायनि थाखाय गंफा गंफायै साइकेल राननानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादों गाहाय आलासि महरै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जिरन बसुमतारी, जमदुवार ब्लकनि नेहाथारि बिनेश्वर नार्जारी आरो साइकेल राननानै होग्रा बिथां चन्दन बसुमतारीजों लोगोसे गोबां आलासिफोरा बाहागो लायो। दा सानसेयारि बड'लेण्ड इंखंनिया एसेनोसै। दा बिनि उनाव आं फरायनो लादों दा बड'लेण्ड एक्सप्रेस। दा गिबियावनो आं फरायनो आखायाव लाबाय। The return of CAA, Lauren Jyoti Gogoi announced to launch series of protests. After a hold of almost 2 years due to pandemic, Assam likely to witness the return of a series of anti-citizenship amendment act. Protest as anti-CAA leader and ex-All Assam Students Union General Secretary. Lauren Jyoti Gogoi, now President of Assam Jatiya Parishad, has announced to lead an array of anti-CAA protests all over the state from next week. Assam had witnessed violent anti-CAA protests in 2019, in which 5 persons were killed in police firing. Later, with COVID-19 outbreak, the anti-CAA movement virtually died down. To add to this, Muscle, the royal session of Tripura and the chairman of Tripura Indigenous Progressive Regional Alliance, Prodoi Kishore Manikya Dev Verma, has also extended his support for the case. On Tuesday, the duo held a meeting in the city and declared that the fight against CAA will continue while it is withheld from the region.
दा बिनि उनाव दं APCC demand Assam Gov to provide relief package for paper mills worker. दा बिनि उनाव दं forest timber trading license cancelled for non compliance of rule. दा बिनि उनाव दं organ trafficking case GOC deny bail to prime case Proban Borthakur. The next out on Zubin Garg mocks Shrinkle Saliha, calls him Brisrinkle. Being wrong, one arrest over fake medical certification. W. City Police nab one person for illegal forgery in medical referral board document on Tuesday. The accused was identified as Ganesh Kolita. Police said he has been working in state dispensary in Khanapara area and illegally prepared fake referral letters from medical college. The Binunodam 10 years boy's body found in water tank in Assam, possible human sacrifice case suspected. दा दिनैनि रादाब फरायनाया बेखिनियानोसै।